guys, good morning. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। आङो दायो खानायाव थाव फुननो नागिरदों, बिराद माने मानदों खानाया। ओमफ्राय आंबो फुनफेराखै आरो बे थावखौ। ओमफ्राय फार्स्ट टाइम माने अनलाइनाव आङो अर्डार खालामनानै फुननो नागिरदों बेखौ। नै ओमफ्राय नैबे आरो नैबे इन्दुलेखा होनो। ओमफ्राय माबायदि जायो, मानगायो ना मानगाया नायनोसै आङो। ओमफ्राय बिनि आङो सेम्पुबो बिहरदों आरो ना, लोबनाय नायनो होननानै। बिराद मानो, माने माननायानो थानो हाया आरो। खानाया एकदम थाव थाव जाजोबो, एकदम माननानै थाव थाव जाजोबो। माननानै आरो गयोबो दे, एसे गदोंबो। ओमफ्राय बेखायनो आङो सानबाय बेखौ बिहरनायनानै फुननो होननानै। नोंथांमोनहाबो सोरबा फुनफेरबाय नामा बेखौ, बे इन्दुलेखाखौ? फुनफेरबायबा कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो माबायदि। आं दासो माने फार्स्ट टाइम आरो ना। ओमफ्राय सोरबाफोर जुदि फुनबायबा कमेन्टआव खिन्थाहरनो हागोन। आंबो दासो फार्स्ट टाइम फुननाय नायदों आरो ना। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आङो आसा खालामबाय। ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक खालामनांगोदो, कमेन्ट खालामदो, सेयारबो खालामनानै हो लोगोफोर। ओमफ्राय खाथियाव थानाय बेला बेखौबो थुनानै होदो खनसेल', होमबानो जाबाय आरो ना। ओमफ्राय दाना आङो नै फुननोसै आरो। रावबो गैया फुननानै होनोबो, हारसिंनो फुनना लानोसै आङो। लाथा खादोंमोन आं दै गुदुं फुदुंनानै। ओमफ्राय बेखौ आङो दै गुदुङावसो आङो माबाबाय आरो ना, सोमबाय, दै गुदुङाव होबाय आङो। ओमफ्रायसो बियो आवलिबाय आरो नै सिङाव, नङाबा लाथा खानायमोन आरो। दा फुंबो जाबाय नालाय, सान्दुङाबोथ' गोजां बोथोरनि सान्दुं, गोराबो जायाना बारा सान्दुङाबो। ओमफ्राय दा आङो बेखौ दै गुदुङावसो होनानै लाबाय आरो ना। ओमफ्राय आवलिबाय बियो नै। रोङा मोना हारसिं फुननानै लानायावनो गवा जादोंहाय। माबा गवा जाबाय थादों। मेरि होननांसै नामा, खानजं बायदिखा नालाय बिदिसो होनोसै आरो। बिराद मानो नै, खावफिखौ मानो दा मानोहाय थानो हाया एकदम। नायनोसै आं 1 घन्टा 2 घन्टा माबा 3 घन्टा थानो हायोबा 3 घन्टा थानोसै, थानो हायाबा 2 घन्टा बा 1 घन्टायावनो आङो लोबगोन आरो ना खानायाव लोबना लानोसै आङो दसे। ओमफ्राय बेखौ फुनना लानानै दायो माबा खामानि मावग्रोनोसै आङो। ओंखाम संग्रोनोसै, ओंखाम संनानै लाग्रोनोसै आरो ना आङो। आङो फुनखांबाय नै। माबायदि नुलायबाय, थाव फुननानै सेस खाफाल गोनाङै नांजोब्बाय नै, खाफाल मानि नांजोब्बाय नै। आङो दायो ओंखाम संनोसै आरो ना। आं दायो खर'खौ लोबनोसै। 1.5 घन्टाल' जादों आरो आं थानो हाला, माने गोजांबायसो आंखौ। ओंखायनो गोजांनाय मोनबाय आङो, लोबनोसै नै सेम्पु लाबाय आङो। खर'खौ लोबनोसै आं दायो। गोजांबाय आं। गोजांनाय मोनबाय आं, बेखायनो आं 2 घन्टाखौनो थानो हाला आरो। 1.5 घन्टायावनो लोबनोसै आङो। गुसु ना। खर'खौ लोब्बाय आं, जि गोजांनानै आङो थाब लोबनांबाय आरो ना, 1.5 घन्टायावनो। ओमफ्राय दायो आङो सान्दुङाव दसे थाबाय, एसे दुगैबायबो नालाय, गोजांनाया बांसिन जाबाय। थाव फुननायावनो जि गोजांखाबायमोन फुनना थानायावनो। थाइजानो ना जानो थांनो। आयो ओंखाम खामनायखौ बिराद गोथाव मोनो आङो, नै लादों ओंखाम जाखां एरिखां आङो दायो दुगैनानै लाफिनबावबाय। दा खनसे दुगैदोंमोन आङो, ओमफ्राय दा खनसे दुगैबावबाय आं, मानोना साथि सावनांगौ नालाय। ओमफ्राय नै दायो आङो दुगैखांबाय आरोबाव। ओमफ्राय दा साथि सावनोसै आङो। दे
मोजां थाबाय र' आदै सुइटाराव मानो हमो बाबा सुइटाराव हमनाङा ओइ सामफ्रामबो फैद' मेथाइ बिबाय थायो मालाय बाबायालाय ना आया नोङो गोजान सुइटार गानासै सानैनियाबो ड्रेसा एखेनो बिदाबो फंबायबो फैफालायबाय मेथाइ जानो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय